Hello logoper, good morning. बिसिनो ना मोनाय मेथाइ बिसिनो जा सालिनो नागिरदों दा Mami, dulu mana musis panda? Enggak. Sini kan lalang mana? Jangan disebut. हौवाफोरनिखौ आलदा आलदा बिनो हागौ मा हौवाफोरनिखौ जोंनि बायदि सोंबावाखैसो जाहैदों आलदा आलदा माबाखादों जिरायखादोंनो आलदा आलदा जिरायखादों जाहैदों मोनबा अपसन आलदा आलदा जोंनियालाय जों दाग्रानाल दं दाग्रानार बै आं 8 पास होनलायनाया बे दाग्रानारखौ होनदों दाग्रानारखौ होबायनो ओमफ्राय बिनि सोमोन्दैखौ होननो रोङा ओमफ्राय साहा लोंसै जोंहा लोगोफोर बिस्कुटजों साहा Attendant mani etai na থাকে attendant বেলেগ বেলেগ থাকে আপলোড attendant habis attendant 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 কাম হল সহায় কৰা কি लोगोफोर साहा लोंखांबाय दा नै मैया मोनायाव सोमनानै दोननाय rasma बेखौ संनोसै आं टमेट'जों लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो आं माबायदि संनाय जायो बेखौनो शेयार खालामसै कुकाराव रुनानै लागोनसै आं बेखौ मोनबाय आंना rasmaya गय हानफैदों गय बागान लाग्रा बांगाल इउटुबार जानोसै नो बेबो नालाय धोरोम हाय होनलाय दे आजा आयो थांलाय खाथियाव
गय हानफैदों जोंनाव गया फानखानायसोमोन ना बस्थासे बस्थानै बस्थाथाम बस्थाब्रै ओमफ्राय ओइथिं दिगुमोननि स्कुल बेयो दिगुखौ लांनो फैबाय स्कुलनिफ्राय मा माने फैदो गामियाव आथिमंगल शुक्रबाराव आथिमंगल जागोन नालाय बेहाय एसे माबाहैनो आलु हैनो होननानै ओंखारदों आथिमंगलाव मोनफैबाय साइकेलजोंसो लाबोबाय जोङो थिखोनो हायिनि मोखांखौ खेबाब्रा साहा मोनलोंबावबाय नै थांफिनसै एबार लोगोफोर भिडिअ'आ बेसेनोसैमोन लोगोफोर